फिल्मा माला रिलिज जागोन? माला रिलिज जागोन जोंथ' बेखौ दा बुंथ'नो हानाय नङा। दा नै जोंना शुटिंआनो जोबाखै, दा खालामबाय दं आरो शुटिंखौ। ओमफ्राय माबा स्ट'रिया माबायदि माने स्क्रिप्टफोरा एसे बुंदो। स्ट'रिया ना फिल्मनि मुङा जाहैगोन माने आंनि न'खर संसार। माने मोनसे न'खराव आरो माने बेयावहाय माने बिसि फिसाय ओमफ्राय फिसाला दङ। बेहाय माने न'खरनि खायसे जाथायखौ लानानै माने खालामना लानाय जादों आरो जोङो। बेबायदि जाहैगोन आरो। ओमफ्राय शुटिंफोराथ' एसे जोबफ्रामबायानो नामा? शुटिंआ एसे जोबनायनि लामायाव फैबाय। माने दिनैनो जोङो माने जोबनाय माने फोजोबनो थाखाय थियारि खालामदों आरो माने दिनैनो फोजोबनो सानदों आरो शुटिंखौ। ओरैनो सानबेसेसो जाखो माने शुटिंआ सानबेसे जाखो? शुटिंआ दिनै जों सानथाम जाबाय। माने जों एसे सिगाङावनो बानायदोंमोन, बेनिफ्राय साननैसो माने गोबां अखा हानायनि जाहोनाव जोङो माने सप्तासेनि बारा जिरायनो गोनां जादों आरो। बेखायनो नै जों मैयानिफ्राय लाफिनदों। ओमफ्राय दिनै नैथि सान जाफिनबाय मैयानिफ्राय। खानायजों एसे डिस्टार्ब जादों नामा, नङा होमबा? मा होनदों? अखा हानायफोरजों एसे बोथोरजोंबो डिस्टार्ब जादों शुटिं लानो। बोथोरजों एसे डिस्टार्ब जानाय बायदियानो जादों। नङाब्लाथ' मालाबानो जोबनानै जोंनि बे माने फिल्मा रिलिज जासिगौमोन आरो। अखाया एसे डिस्टार्ब खालामदों। ओरैनो एक्टर एक्ट्रिसआ अबेनि जाखो एक्टर आरो एक्ट्रिसआ केस्टिंआ? बिदिथ' एक्टर एक्ट्रिस माने मा होनो फिल्मा माने मेन एक्टरा जाहैबाय माने फिफा रुलासो आरो मेन एक्टर मेन रला फिफा। बेनिफ्राय माने फिसाला फिसाजो दं आरो बिदिनो न'खरनि संसार जाहैबाय नालाय घटनाया माने बेफोरबायदि लानानै खालामदों आरो जोङो। दे दा ओरैनो खैमाससो बानायखो नोंसोरो माबाखो फिल्मखौ ओरैनो? फिल्मखौ जों नैदोसो माने सेकेन्ड टाइम मोननै बानायबाय। नैनि सिगाङाव मोनसे बानायदोंमोन माने गोसोखौ हमथा। ओमफ्राय दा नैबे सेकेन्ड टाइम आरो। ओरैनो चेनेलनि नामा मा नाम? चेनेलनि नामा मा होनो गौतम